हेलौ लोगोफोर, गिबियावनो गासिखौबो आदा आब' आरो सार मेडाम आरो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोनखौ गासिखौबो आंनि सानसुमा नार्जारि इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायनाय जाबाय। दिनै आंजों लोगोआव दं आंनिनो लोगो मुस्का ब्र'। दा बिथांखौहाय माखासे गावनि जेनाखि जिउ जारिमिन आरो माखासे लाइफनि सोमोन्दै आं मोनसे कुइसन सोंनो नागिरदों, इन्टारभिउ बिथांनि जिउ जारिमिननि सोमोन्दै। नोंथांमोना एसेबाबो थाबनो होनना मिथिखाबाय। दा बिथांखौहाय आङो आंनि जेनाखि सानसुमा नार्जारि इउटुब चेनेलावहाय बिथांनि जेनाखि लाइफनि सोमोन्दै बिथांखौ आं सोंगोन आरो। गिबियावनो नोंथांखौ बरायनाय जाबाय मुस्का ब्र'। खुलुमबाय बे बिथां सानसुमा नार्जारिनि इउटुब चेनेलाव गासिखौबो। डिस्ट्रिक्ट गामिया खिन्थाहरदो। जोंनि डिस्ट्रिक्टआथ' क'क्राझारानोखा, ओमफ्राय बिसमुरि एरियानि बासबारि। डिस्ट्रिक्टआ क'क्राझार, ओमफ्राय बिसमुरि बासबारि। बिसमुरि बासबारि। औ, ओमफ्राय दा नोंथाङा बेसेबां फरायबोखो बेखौ खिन्थादो। आङो फरायनाया बिए थार्ड सेम मोनबाय, ओमफ्राय दा गैला आरोना बावनो दोनथ'बाय आं। थाबायना? ओमफ्राय नोंथाङाथ' बै समाव कम्पिउटार लायोमोन? सिगां समाव आं कम्पिउटारखौ लायामोन, ओमफ्राय सिगां उन्दैनिफ्रायनो जेब्ला आं क्लास 6आव फरायो, क्लास 6आव फरायनायनिफ्राय आङो फार्स्ट बारनायाव बिराद नांथाबना थाबोदोंमोन आरोना। जेब्ला मेट्रिक फाइनाल होनाय थांबाय, बावबो बिराद बारनायाव बिराद मोजां हायोमोन आङो। गिनाय होननाया गैयामोन आरोना बे समावहाय। अन्थाइबाबो बालाबाबो आरो सिमेन्टबाबो जेबो गिनाय गैयामोन। ओमफ्राय नैबे पिअ पास जायोना, पिअ पास जानायनिफ्राय आङो मोनसे खेलायाव जइन जादोंमोन आरोना, बे अबसुआव, बे गामि खाथियावनो। बे खेला गेलेनायावनो आं द्रप जानायबाय जादों, पार्कुर बारनाया। खेला गेलेनायावथ' जेनेबा प्रेक्टिसल' जायो, बारलुला खम जायो। बेयावनो द्रप जानाय बायदि जादों आरोना आंना। नोंथांनि जेनाखि फरायनायजों लोगोसे नोंथांनि जेनाखि थांखिया मामोन? आंनाथ' थांखिया दंमोन, गिदिरमोन आरो, ओमफ्य नाथाय आंनि थांखिखौ जाफुंहोनो दा हायासै। नोंथांनि जेनाखि थांखिया मामोन फरायनायजों लोगोसे? फरायनायजों लोगोसे स्पर्ट्सजोंहाय गावखौहाय सिनायथि होनो नाजादोंमोन। ओमफ्राय जोंनि गावनि रावफोरखौहाय, गावनि बर' रावखौ, गावनि बर' हारिखौ जौगानायाव माने एसेबाबो सिनायथि होनायाव आगान सुरदोंमोन। आरो ससेयावनो आं दानस'ना जाना थालांबाय। दा नोंथाङाथ' हिनजाव लाबाय? लानायाथ' लाबाय, बिदिनो गोरोन्थिया आंना। लोगोफोर, दा बिथाङा गावनि जेनाखि थांखिखौहाय बावगारनानै बिथाङा मोजां मोननायजों लोब्बा जानानै बिथाङा दा गावनि थांखिखौ बावगारनांदों मोजां मोननायजों लोगोसे। दा बिथाङा जुलि जाबाय, हाबा जाबाय, दा गथ'बो सासे मोनबाय नामा? औ, दा गथ'बो सासे मोनबाय। गथ'नि बिफा जाबाय दा। गथ'आ उन्दैना माबाया सिख्ला ना मा? हिनजाव ना? दा माबा जाबाय आरो 3 मास जाबाय। दा बे नोंथाङाथ' हिनजाव लाबाय, बे जेनाखि बै समावहाय फरायनायजों लोगोसे नोंथाङा जेनाखि कुम्फु गेलेबोयोमोन, ओमफ्राय बे जेनाखि नोंनि जेनाखि बुरिखौ, माने नोंनि बिसिखौहाय माब्रैहाय गोसोथोनाय मोनलाय? बेखौथ' आं माने लोगो मोननाया बेसेबां समावमोन, बेसेबां बैसोमोन जेनेबा? आं बेखौ लोगो मोननायाहाय माबायाव 18 इयार्सआनो जाखाबायमोन आङो। 18 मोन, ओमफ्राय बिदिनो बोसोरनै बोसोरथाम जाबाय। बेनि उनावहाय बिदिनो एसे मारै गोसोथोआमोन जेनेबा? फनजों रायज्लायनानै ना? माने लामायाव लोगो मोनलायनानै एसे रायज्लायलायबाय, माने लोगोफोरजों, बिसोरथ' आंनि लोगोजों बैनि लोगोजों बिदिनो रायज्लायलायनानै एसे माबालायबायना। लामायाव लोगो मोनदोंमोन, ओमफ्राय बिनिफ्रायनो गोसोथोलायबाय? बेनिफ्रायनो फन नाम्बार लालायनाय, फन नाम्बार लालायबाय, बेनिफ्रायनो गोसोथोबोयै ओमफ्राय अलखदाव गोलैनाय बायदि जाबाय आरो। दा गाब्र'बाय आरो ना, माने गावनि जेनाखि थांखिखौहाय बावगारनानै बिदिनो लोगो दिगोजों थाफानानै बिदिनो लोगो मोजांजों मोनसनबासो मोनसनबायना, लोगो गाज्रिजोंबाथ' माने गावनि थांखिया ओरैबायदि माबा जाखायो, डाउन जाखायो। ओमफ्राय नोंथाङा जेनाखि दा गोसोआव मा सानो जेनेबा? नोंथाङाथ' दा हिनजाव लाबाय, गथ'बो मोनबाय, जेनेबा बै उन्दै समनि जेनाखि फरायबोनाय, खेला गेलेबोनायफोरखौ गोसोखांगोन ना खाङा जेनेबा दा गोसोआव? माने आं गोसोखाङो, दासिमबो गोसोखाङो, माने बारला बुरलाबा आं दाबो सम सम बानायो। दाबो होनबाबो गोसो दंना? औ, गोसो दङ। ओमफ्राय बिदिनो टाइमबो मोना नालाय, माने प्रेक्टिस खालामबाय थानो मोना, बारनाय मानायफ्रा एसे
दुरबल जालांबाय बारा मोजां जाला औ माने मोदोमाबो लेरबाय दैलि प्रेक्टिस खालामबा मोदोमाबो लेरो नालाय औ दा नोंथाङा जेनेबा माबादि मोनो जेनेबा गोसोआव दा बै समखौहाय आयै बै समावहाय आं ओरैबायदि लेखा फरायनायजों लोगोसे माबा मोनसे थांखि जायोमोन दा गोजौ लेभेलाव थांबायमोन होननानै दा नोंथाङा सानगोन ना साना दा सानोना सानो बै आं माने उसु खेला लादोंमोन औ आरो उसु लायोमोन बिथाङा कुम्फु लायोमोन औ फरायनायजों लोगोसे बिथाङा माने गावखौहाय सिनायथि खालामनो बा गावखौ फेमास खालामनो बा स्पर्टमेन्स माबायाव स्पर्टआव गेलेहैनो हानाय बिथाङा बिराद गोसो दंमोन दा बिथाङा अबथेरा 18 जाबायमोन नामा इयार्सआ 18 इयार्सआव हिन्जाव लादोंना गोसोलायदों माबा थांबायमोन 22 जाबायमोन नोङो गोसोलायबा नङा हिन्जाव लाबा औ 18 इयार्स गोसोलायदों थारमाने औ दा बिथाङा 18 इयार्सआवहाय बिदिनो मोजां मोननायजों बिथाङा गब'नांदों माने गावनि थांखिखौ गारनानैहाय बिथाङा आंनिसिम बिराद दुखु फोरमायदों माने बिथाङाबो माने आं बादि बिराद पार्कर सोलोङोमोन सिगां टाइमावहाय जायफोरनाखि नोंथांमोना बिथां मुसुखा ब्र'नि सिगां टाइमाव भिडिअफोरखौ नायोमोन बा बिथांनि बारनायफोरखौ नायोमोन नोंथांमोना एसेबां मिथिखागौ बिथांखौ दिनै आङो बिथांखौ माने इन्टारभिउ लानाय जानो हानाय नङामोन माने बिथाङाबो सानसेखालि आंनो ओरैबायदि खौरां हरदों माने आं बिराद माने हाखराव गब्रायनांबाय बेफोरबायदि होननानै बिराद दुखु फोरमायनो हरदों आरो ना ओमफ्राय आंबो बिराद दुखु मोनबाय ब्र सानसुमा ब्र नोंबो बेबायदि मोजां मोननायजों बेबायदि गाज्रि बुस्थुआव गोसो दाहो मानो होनबा आंबो ओरैबायदि गाब्र'नांदों बेफोरबायदि होननानै बिथाङा आंनिसिम गोबां दुखु फोरमायहरदों आरो माने आंबो बिराद दुखु मोनदों दा बेनिखायनो आं बे सिगाङाव मुसुखा ब्र'आ दुखु फोरमायहरनायखाय आङो बे जेनाखि नोंथांमोननि सिगाङावहाय बिथांखौ इन्टारभिउ लादों जे बेखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय दिन्थिनो माने नोंथांमोननि सिगाङाव लाबोनाय जादों आरो बे कुइसन माबाखौहाय इन्टारभिउखौहाय दा नोंथाङाथ' बेफोरबायदि जेनेबा गारबोनांबायना ओमफ्राय दा आं लाबोगोन बे नोंनि चेनेलावनो मोननैसो भिडिअ लाबोगोन उनावनो लाबोगोन आरो आं बे माने आंनि पार्कर बारनायखौ नोंथांनि सायाव आङो बे बिथांनि सानसुमा नार्जारि चेनेलाव बिथांनियावनो आं हगारना होगोन नोंथांमोना सापर्टल' खालामबाय जा आंनाबो मोनसे चेनेल दंमोन मुसुखा इस्लारि दंमोन सिगां टाइमावहाय माने दाबो दङ माने भिडिअसो आं बानायनो हाया भिडिअ माने सिगां समाव आङो बिराद मोजां हायोमोन बारनायखौ ओमफ्राय बै समाव आङो मबाइला गैयाना मबाइल दङबा आंबो बै समावनो सिनायथि जागौमोन खोमा बेखौ आं सानो आरोना माने मबाइल गैया भिडिअ बानायनो हाया माने न'आवल' सोलोङो रावबो मिथिया रावबो नुवा बेनि थाखायनो आं दा बेबायदि अबस्थायाव दं दिनै नोंथांना बेसेबां बैसोआव सोलोंबोआमोन बे पार्करखौहाय आंथ' सोलोंनाया क्लास 5आवनो होनजायो क्लास 5 क्लास 5निफ्रायनो सोलोंदों बिथां मुसुखा ब्र'आहाय माने गावनि जेनाखि पार्कर बानायनायखौहाय क्लास 5निफ्रायनो बिथाङा सोलोंबोदों खस्थ' मस्थ'यैबाबो फरायनायजों लोगोसे दा बिथाङा फैनानैहाय बिथाङा जेला 18 इयार्स जायो बा 18 बोसोर जायो बिथाङाहाय बिदिनो लोगो दिगोजों थाफानानै बा सोरजोंबा थाफानानै बिथाङा लोगो गाज्रिजों बेफोरबायदि गब'दों आरो ना माने गाज्रि नेगेटिभआव थांदों बिथाङा ओमफ्राय बिनिफ्रायनो गाज्रि आखुआव थांनानै बिथाङा माने बेफोरबायदि मोजां मोननायजों माने बिथाङा सोमोन्दो जादों आरो माने मोजां मोननायजों बिथाङा गेलेदों बेनिखायनो बिथाङा लाइफआव बेबायदि गाब्र'नांदों माने मोजां मोननायजों बेबायदि गाब्र'नांदों आरो बिथाङा बिराद गोसो दंमोन माने फरायनायजों लोगोसे बेफोरबायदि स्पर्ट्सआव गेलेहैनो हानाय बा गावखौ फेमास खालामनो हानाय बिथाङा बिराद गोसो दंमोन दा बेनिखायनो बिथाङा लाइफआवहाय ओरैबायदि जेनाखि गाब्र'बाय बिथाङा बिराद दुखु फोरमायदों आंनि सिगाङावबो ओंखायनो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आदा आब'मोन आरो जेनाखि लोगो नोंथांमोनखौ आं गासिखौबो बुङो माब्लाबाबो गावनि थांखिखौहाय उथ्रिनानै बा मोजां लेखा फरायबोनानै माब्लाबाबो माब्लाबाबो बेफोरबायदि गावनि थांखिखौ उथ्रिफुनायावहाय माब्लाबाबो मोजां मोननाय बा गोसो थोनाय बा बेफोरबायदि गाज्रि निसा बुस्थु लानाय बेफोरबायदियाव माब्लाबाबो गोसो दाहो दा बिथाङाथ' इमान दुखु फोरमायदों नङा होमबा नोंथांमोना एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ माने बिथांनावसो माने दा बिराद गोसोआव सानो आरोना जेनेबा बै समावहाय आं ओरैबायदि सोलोंबोयोमोन दा बेफोरबायदि गावनि थांखिखौ माने गाब्र'नांबाय होननानै बिथाङा बिराद दुखु फोरमायदों नोंथांमोनाथ' मिथिखायो माने हिन्जाव लाबाय होनबाथाय ओरैबायदि माने गावनि थांखिखौ बावगारखायो जै नोङो हिन्जाव लाबाय माने नोंनि गेलेनायनि माबायानो फैखाया थारमाने माने संसार जानाय ओरैबायदि जेरैबो टेनसन माने जिखारनाङो आरो जेरैबो थाल लाजोबनांगौ जायो नालाय जेन'बा बे सेंग्रा समावथ' नोङो गोसोबायदि बहाय थाङो थां
सेंग्रा समावथ' मा ओरैबायदि गेलेयो गेलेयो मा खालामो औ, मा बेसेबां फराय जै हाबा जाबाय होनबाथाय नोंनि लाइफआनो औ। दंस'। जै हिनजाव लाबाय माने लाइफआ ओरैबायदि दंस' आरो ना माने नों हिनजाव लानानै माने उन्दै जासिननो हाया माने समखौ मोनबाय थायालाय माने मानसिनि जिउआबो खेबसेल' लालाय दा बेनिखायनो बिदि जावले जावले हाया आरो ओंखायनो आं होनो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन माब्लाबाबो बेफोरबायदि मोजां मोननाय बा गोसो थोनाय बेफोरबायदि जानो नाङा। दा जोंनि बर' हारियाव गोबाङानो बेफोरबायदि मोजां मोननाय आरो निसा बुस्थु बेफोरबायदिजों गोबां गब'नांबोदों जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय गोबाङानो जिउ खोमानांदों। ओंखायनो आं बुङो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन माब्लाबाबो बेफोरबायदि गाज्रि आखुआव थांखिखौहाय बेफोरबायदि गावनि थांखिखौ उथ्रिनानै बा मोजां लेखा फरायबोनानै बेफोरबायदि माब्लाबाबो दाजा आरो